এটা কাটার জন্য মনে করছি। जों ए पुजानो सिनि जे पारानि कमिटि रक दंनाय जत मिलियै जत सुबालायै किसा मिसारै पारानि कमिटि प्लास पारानि जे बरक दंनाय रक सिनि जत लुकुरक मिलियै जों रां फिना फिना रलायै सिनि नक बिसिंनिनो जों सुबालायै ए पुजानो जों सिनि साक्सेस खालाया इसुगजरा सिनि रो जों उद्बोधनबो खालाय माहा जतनि सुबा सुबाय ए सिनि काली पुजा 2 दिन धरे मेला अंनाय जतनो फाय मानजायै सिनि मेला नायथाव खालाय मेलानो आरो मोजां खालायना बागै आं जतनो कबावो सिनि पुजा 3 बाय 6 ইয়ার कमप्लीट हा কোনো केबेमा फाजिगा तागलायबाय आज पर्यन्त सिनि 5 ইয়ার तो थांगा तागलायबाय 6 ইয়ার 5 ইয়াर जों सम्पूर्ण माने नायथाव खालाय मोजां खालाय कुनु कुवाल काजिया करे जगरा करे हाय एकदम मोजां खालायनो सिनि पुजा मेलानो जों साक्सेस खालायजा तिनि सिनि पान्डा खालाय सिनि उद्बोधन खालायखा ताय सिनि पारानि जे साराय रक सिकुन सिकुन साराय रक तनाय सिक्ला सिक्लि रक बरक बाय लागैनो जों सिनि पान्डानो तिनि रोसामुं ते मोसामुं बाय जों सेंनाय आं जतनो मेसेज रोनाय जे जों पुजा खालायो जतबो पुजा खालायो सुरु जों सिमिया जत जागाराबो जों हायनो नायथाव खालाय पुजा खालायथो प्लास जतबो नगो खुशी खालाय आनंद खालायै तंथो खने मानोबो आं रिक्वेस्ट खालायो मानिदरबो आं याक खुलुमो जे जतनोबो हामक्राय रै तन्नानो बागै और सिनि पुजा गभर्नमेंट नि कुनु सुबाजो करै मो जत सिनि निजेनि फाननि रांसे सिनि पारा खलाय साउथ सोनाइछरी बेलोनिया साउथ त्रिपुरा हरि सर्दार पारा।